भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायना लानाय जालायबाय हेपि दिवाली लोगोफोर दिवालीनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो गोजोन हामलायनाय बावहरनाय जासिहरनाय थाबाय रायलांबाय थादों बिदिब्ला लोगोफोरा फुजा होनो थाखाय साजायदों आरो नै साजायनानै लाबाय आरो आं दायो ओमफ्राय दायो थाव होनोसै थाव होखांबाय ओमफ्राय दायो आरो बेयावथ' खुन्दुं मोना नालाय बिदिखौ होयो आरो इथिं पेकेटाव फानखायो better. Đấy, đấy puja hanchi आङो đấy जों जोब्बाय आरो दायो आलारि बाथि दायो पुजा होनोसै đấy आं दायो आलारि बाथि लगायना लाबाय आरो ओमफ्राय पुजा होनोसै नैबेयाव आलायनाय फटकआव ओमफ्राय आरो नैयाव होखांखाबाय न'नियाव पुजा होखांबाय आरो न'आव पुजा होखांखाबाय आरो ओमफ्राय नैयाव एसे होनोसै बिदिब्ला नायदो नोंथांमोना ओमफ्राय अखा हादोंना दिनै दिवालीयाव बोथोरा एसे गाज्रि आरो थेवबो होबाय दायो पुजा होनोसै आङो Đấy, kamsalia होनसै नो राजाया जिरायना दङ नै kamsalia होबाय आरो बिथिंबो होनसै दायो गावनलांसै गावनोसै ना रजा गावनोसै नों गावगोन ना बा नोहाय Raja bathtub dulu ya. Gidek na ba? Gidek. Engko gidek. Hehehe gidek. Iya dang kali. Dang na. Jangannya जोंनियाव. Eiting light फोजोंबाय आरो ओमफ्राय आलारि बाथिथ' लगायनो हायासै मानो होनबा बिराद बार बारदों नालाय ओमफ्राय एसे लगायहैनो होदोंमोन ओमफ्राय गोमोरजोबो नालाय ओमफ्राय लगायासै आरो आङो एसे देखायनोसै लाइटखौनो ओमफ्राय थालिर बिफांखौ गायनो मोनासै अखा हानायखाय बार बारनायखाय ना राजा दायो लाइट फोजोंबाय आरो राजा नै जानोसैलाय जोंहा ओंख्रिया आलु अमा बेदर गाजर बेलाहि लगायनानै संनाय आरो जानोसै टेस्टिनो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट हर आरो दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर